norok joto parni borok no tei chini orok okra chakar no joto na ani khulmaya pernai dipor jarawa kichisa kok sanai जों के कक गोबां साया सामं गोबां खायनाय जा बरफ के कक रो बेसि साया जोंहासो बुइहाके ताताल को रसो सायमिया जे प्रमिस खायमिया जे ग्रेटर टिप्रा लैंड फायनायखौ अमो लैंड होनायखौ आबो आंके प्रमिस खायमिया जेता मायानो के माया होनो मासाव बरफ नि मते के उसेकांगो सोशल मीडिया रगो नुबानि मते के बांग्लादेश नि किछु अंश आसाम नि किछु अंश त्रिपुरा नि किछु अंश खानावैना ग्रेटर टिप्रा खायनायखौ आमो still continue fighting borok which ani pokke enke not possible ja borok ke maya ungya ke tamma ke obo hai ungai jar ke bangladesh se judu mana ni ble borok se war se maklale ono ha ke danai hankai ambagai ang asuk boinibang mo saya ang boinibang hambe bo sana thanya ang je ang khlaimane amone sa kok sau ang hankai tabok jeng achuk ma hai ke no parawo okra sakarbe achugunai जे मानथाय सरकारनि स्किम खुतुम गय बुफां राबार बा थालिक आनारस एनिथिं गभर्नमेन्टनि जे तमनि जे मानथाय नंखे जों अबहायके आसगैनाय पारानि अकरा ते पारानि लिडार बरबके आसगैसे जों नरनो मा सानाय आं तो मासा सिनि आं मानो मासा साइमे एफा नों मानो साबनि नुखंगो तामन नाङि तो आं साइमे एफा नों मानो गाबोन नरकसे आनो मा सानाय norok je anak samani se ang samu maklai ta kok bai norok or lama o hinsaka lama nangnai ba tui nangnai ba tam nangya ama norok se an masanai okay bui hake kok no udur khayaboi nai kok ko bino sanai je vote khaide kabang khai jungno bharatiya janata party ni nai ang basajak bilu jomatian bumung no 11 mohar ni pur telamorani ang no basanai ang no batai nai tang ni buto तो नरा आनो चुबादी नरा आनो हमारी दी नरा आनो कबांग बुदे पारी दी आं नरक नि साजला ngै सामं खायनाय आं नरक नि बागै जे नरक सामन हाके न आं सामं खायि सायनाय ते काउन्सिल बो जे नरक लुकुनि खराक्ति सामानि आबना तेसा खराक्ति साबैनाय ओंखे आं खा खलायो नरक तो जत अखरा साकरा नरना आं बुजंनानि उपजुक्त याखौ नरना फोरनानि उपजुक्त याखौ आनि ओंखे नर तो अखरा नर तो सायमानो साबो थार साबो नरि खाके साबो सामं खाय माननाय तांगै जों ताव बीजेपी सरकार फायना नां तामबागि खांखाय स्टेट अबो जोंनि बीजेपी नि सरकार सेंट्रल अबो बीजेपी नि सरकार थांनाय 5 years ओ जोंनि बुबाग्रानि तिदुल मुंबाय तिप्रामा थाना सरकार तारिखा 5 years आफ्रो अजा तमनि कमल गलाय तमनि बर ताम खलाया आबो नायनानि कगया आमो जे लाइ थांगा तावक जों कताल खिया पर सेलायनाय आमबागै नराना सुजुग्रिदि नराना हमारिदि आं नराना सामं खायनाय जे नरक आना हमारि खांखाय कायसा भोट बुसु इम्पोर्टेन्ट ओ कायसा भोट ना आनि बगे हमारि आ कायसा भोट नो सरकार चेंज खलारि मानो आ कायसा भोट नो एडमिनिस्ट्रेशन जे चालक मानि आबनो सलाय मानो ओंखाय ताबुक जों जे खनाय तबो वाइसावाय निखे जों यूट्यूब रो नुगो जे रां रहोया फु एदिसु रां फानिया फु डाइरेक्ट फान्डिं या फु आमर बफ्र उइनाय बफ्र सम्भव बुंनाय जखन डाइरेक्ट फान्डिं ना निन थाखाय एडमिनिस्ट्रेशन न सलायमा खांखाय एडमिनिस्ट्रेशन न चेंज खामा खांखेसे जों गाहाम के डाइरेक्ट फान्डिं खालाय डाइरेक्ट फान्ड फ्लो खालाय माननाय आमर न चेंज तो जानि थाखाय न सरकाराबो चेंज नांगौ हाइन बागै तागनिवो जों भारतीय जनता पार्टी सरकार खाय दङो नरक तावानादि ताकिरि ता थके जादि बुइबाय बुइखौ मा कक सावने थके मानो बाक्सा सावो जे बीजेपी खायने तिप्रा सारनखे बुबागरनो बरम रियाफु बुबागरनो हामिया साफु ने जों केबो बुबागरनो हामिया साया बुबागरनो जोंनो बरम रुवो बुबागरनो सबसे गोबां बरम रुनाय खांखे जोंनि भारतीय जनता पार्टी से सबसे बरम रुखा मोस्ट रेसपेक्ट रिखा बरमनि फेमिली नो ताकफोनो रेसपेक्ट खाय दङो आगिबो रेसपेक्ट खायो इवेन एयरपोर्ट नि बुमुं सलायने महाराजा बीर बिक्रम एयरपोर्ट खलायखा बिनि बाय जोंनि महारानी कीर्ति सिंह नंबो जोंनि भारतीय जनता पार्टी नंबोनो एमपी नामै रहरखा आमबागै जों बरम रिया बुइ बाय ता थके जादे बुलबुदे ताखायदि एन टेकायसा कक हांखाय violence satu lagi buino muthakdi
যতনো জানে মুসুক মানে খাই তঙ্গো তিনি বু কবাংমা যে পার্টি याkai फाइजारनो आं नरनो बेलायखनो खाबाय हामबाय फरो तै जों लाम सगो always love spread खायनाय जों हामजामा रकेसे हामजामा माननाय आमबागै जे तिनि फाइजारनो नरना पाइ प्लेयार हामबाय इसोरनि थानि बां सुरिनाय नरनि बागै नरन नखंबो हामै फाइतो तै जों बाय पालबाक साखे याप्रि कायसा कायसा सेवैनाय जों सामु खायनाय जिनो पारानि हामखायनि बागै जिनो पारानि खरांनानि बागै नरानो हामार दिदि फाइनाय 12 तारिखो serial number 3 पद बुबार आनो भोट हुइनाय नर आनो सपोर्ट खायदि आंबो तंग नर बाय बाक्सा आं तै को गोबां सालिया आनि कक रक चाया तंखे आनो नाकारदि आनो खमा खायदि आनि कक रक नर गाहाम कक हांनु जाखांखे नखंगा थांनो फिरलाय दियो कक रक न जे जों बैलेंस खालायया जे जों हामजाक माने कैंडिडेट नो जों भोट होनाय which means आनि के बाबो आनि के पद बुबार So I hope norok ana help kainai nor ano support kainai nunai ya ok kisi sa sawi no ang an ko mothak sen kini ang olo haina jora manfro te se norok happy ne wa haikeno time no ke belai jora ke sebjak amagoi joto diki kabar khane thangke onek time short to khai okay ang kicha no somai rimansu amai ana na kar jam bagai so thank you everyone hambai joto no धन्यवाद